खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। एडिसि डक्टर नेहा जादबा बिश्वनाथ जिल्लानि लाथ' जिल्ला बेंगिरि बिबानखौ आजावबाय। बाक्सानि जाला कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव गिख्रंथाव जाथाय, बेमारिनो सम बारनाय मुलि हरदों। कुलगामाव आर्मी जवान गोमानायखौ पुलिसा नागिरनानै मोनबाय। अमृत भारत प्रजेक्टनि जोहै जागिरद रेल स्टेशना गोदान महर मोनबाय। जराबादाव 7 बाइक सिखावखौ पुलिसा हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिश्वनाथ जिल्लाखौ आसाम सरकारा बोखारथ'दोंमोनब्लाबो नाथाय माखासे खुंथाया सोलिगासिनो दङ। 2019 मायथाइनि आईएएस केडार डक्टर नेहा जादबा सिगांनि एडिसि आरो लाथ' जिल्ला बेंगिरि जय शिबानीनिफ्राय बिश्वनाथ जिल्लानि लाथ' जिल्ला बेंगिरि महरै बिबान आजावबाय। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव बकाकाटआव एसडिअ महरै खामानि मावदोंमोन एडिसि डक्टर नेहा जादबा। गावनि गिबि बिबान आजावनाय सानावनो डक्टर नेहा जादबा बिश्वनाथ जिल्लानि गासै स्टाफ अफिसारफोरखौ लानानै शुक्रबारखालि मोनसे मेल खुङो आरो बयखौबो गावबा गावनि मावनांगौ हाबाफोरखौ निस्थारै मावलांनो खावलायदों। बाक्सानि जाला प्राइमारि हेल्थ सेन्टाराव गियान गैयै एबा नेवसिजानाय हाबा मावदों। 2022 मायथाइनि जुलाइ दानावनो सम बारलांनाय मुलि हरदों बेमारि तुतुमुनि दास मुंनि आइजोनो। सम बारनाय मुलि हरनायखौ लानानै जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो ओनसोलनि सुबुंफोरनि जानबुं गोसारो सम बारनाय टेब्लेटनि सावगारिया। बेनि उनाव भुगिनांनाय सुबुङा फेसबुकआवबो आपल'ड खालामदों जाला पाब्लिक हेल्थ सेन्टारनि बे मुगैजाथाव आखुखौ। अदेबानि गावसोरनि दायखौ एबा बे जाथायखौ गनायनानै सिमान लादों जाला प्राइमारि हेल्थ सेन्टारनि सामलायगिरिया। जम्मु काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव थांनाय सनिबारखालि मोनाबिलियाव गोमानाय इन्डियान आर्मिनि जवान जावेद आहमेद वानीखौ पुलिसा नागिरनानै मोनबाय। मख'नो गोनांदि सुटियाव फैनाय समाव टिउरियाफोरा लांखारदों होननानै सन्देह खालामदोंमोन पुलिसा 25 बोसोर बैसोनि आर्मी जवान जावेद आहमेद वानीखौ। आर्मी जवान जावेद आहमेद वानीया लादाखआव खामानि मावोमोन आरो आथिखालाव सुटियाव फैनानै कुलगाम जिल्लानि आसादलाव गावनि न'आव दङमोन। बिफा आजाहार वानीया फोरमायथिनाय बायदिब्ला सनिबारखालि बेलासियाव न'खरनि जाग्रा लोंग्रा मुवा बेसाद बायनो होनानै फिसाज्ला जावेद आहमेद वानीया गावनि कारजों न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय मोनानि 8 रिंगासिमावबो फिसाज्ला जावेद आहमेद वानीया न'आव सौफैयैलाय सुलु लानायाव मिथिनो मोन्दोंदि बेनि कारा पाहानराल गामियाव दङ नाथाय मानसिया गैया। बेनिफ्रायनो लोगो जाथायनि सोमोन्दै पुलिसनो मिथिहोनायाव पुलिसा जेबो गोबाव खालामालासे कुलगाम जिल्लानि गासै ओनसोलाव कर्डन सार्च अपारेशन खालामदोंमोन आरो दासिमबो इन्डियान आर्मी पेरामिलिटारिफोराबो जावेद आहमेद वानीखौ नागिरगासिनो दङमोन। सिपाही जावेद आहमेद वानीखौ मेडिकेल आनजाद नायनायनि उनाव पुलिसा आथिखालाव सेबगासिनो दङ होननानै मिथिहोदों। मानो होनोब्ला टिउरियाफोरा जावेद आहमेद वानीखौ लांखारनायनि उनाव गोबां कन्फिडेन्शियेल इनफरमेशनफोरखौ लाजोबबायबो जानो हागौ। भारत सरकारनि रेल बिफाना आजावनाय अमृत भारत प्रजेक्टनि जोहै लुफुंजानाय जागिरद रेल स्टेशना आथिखालाव गोदान महर मुस्रि मोनबाय। जोबोद साखोन सिखोन साबना हामना गोदान महर होजाबाय। बे जागिरद रेल स्टेशननि गोदान बिल्डिं आरो प्लेटफर्मखौ फैगौ 6 आगस्त 2023 आव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया भिडिअ कनफारेन्सनि जोहै बेखेवगोन होननानै फोरमायदों जागिरद रेल स्टेशननि स्टेशन सुपारिनटेन्डेन्ट प्रबीर भौमिकआ। लोगोसेनो जायगानि रायजो राजाखौबो दाखोर दाला दागारथों आरो साखोन सिखोनै लाखिथों होननानै खावलायबावदों। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठ थानानि बेन्दोंआव जराबाद पुलिस आउटपस्टआ 7 बाइक सिखावखौ गंसे खावनाय स्कुटिजों लोगोसे हमदों। बाइक सिखावफोरनि गेजेराव सानैया बैसोगोरा आरो साथामा 18 बोसोर बैसोनि गाहायाव एबा उन्दै बैसोनि होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों।
बैसोगोरा सानैखौ जोबथेसालियाव दैथायहरनानै बैसो जायै उन्दै बैसोनि साथामखौ जुगुइनाइल हमाव दैथायहरनाय जाबाय होननानै फोरमायबावदों बशिष्ठ थानानि पुलिसा। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।